उफाय गैया गासिबो दङ गासिबो 진짜 좋아하는 बेनिफ्राय बेयाव माला फैनाय माला फैनाय नोंसोर दे उफाय गैया गासिबो दं नोंसोर बयबो खबर लागासिनो आरो सोर दं न'खराव 자버린 우리 너거라고 내가 가봐요 등하래 지겨들겠다. 지금 뭐다. दिनै बेयाव थानाय रायजोफ्रा 7-8 बोसोर जालांबाय फरेस्ट डिपार्टमेन्ट दङ आयेननि दहाय होनानै बेखौ एभिक्ट खालामफैदों अब्ला बे आयेना एसेबां बोसोर बहा थानो खुंगोनजों बेवहायनो ग्रोम ग्रोम बर' रायजो सानबाय जों बेवहायनो जुगामि रायजो जानो खुंगोनजों बेवहायनो ग्रोम ग्रोम बर' रायजो जोंनि संसार जानाया दस्राया हेंथा दाहोथों जोंनि संसार जानाया दस्राया हेंथा दाहोथों हादान बियो जोंनि जिउआ गिबियावनो बर' वुमेन जास्टिस फरामनिफ्राय बे हालामावहाय जिखिनि बर' रायजो राजाखौ होखारफैदों एबा न' बां सिफायनानै एभिक्ट खालामफैदों बेनि थाखाय जोङो दुखु फोरमायो बे जोबोद आनफर्चुनेट दुखुनांथाव आरो जों बेखौहाय निन्दा होयो जों सानदोंमोन जे जेब्ला आसामनि दाब दाब जायगायावहाय बर'फोरखौ एभिक्ट खालामबाय थादों न' बां सिफायनानै होखारबाय थादोंमोन बयबो बर' रायजो राजाया सानदोंमोन जे बिटिसियावहाय बर' रायजो राजाया रैखाथि मोननानै दङ सेफ दङ होननानै खिन्थु जों दिनै जा नुबाय जे गावनि बिटिसि ओनसोलावनो दिनै सोरखारजों बेबादि न' बां गैया खालामजाबाय दिनै बेवहाय जितु नटिस जों नुदों गांनै नटिस आलादा आलादा मेम' नाम्बारा एखेब्लाबो बिनि इयार जितु होदों जों बेखौ नुनानैहाय सोमोनांदों जे मेम' नं RR oblique encroachment oblique 1694 to 96 आरो मोनसे नटिस ओंखारदों बेखौ फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय सिल स्टाम्प होनाय दङ बेयावहाय 19/16/84-86 दङ स' बे मेम' नंखौ जोङो गुगोलफ्राव बहुद ट्राइ खालामबाय नायनो थाखाय खिन्थु बेबादि मेम' नं जों दासिम नुवाखै स' आं सिगाङावनो खावलायनो लुबैयो जे बिटिसि सोरखारा बे मेम' नंनि बागै मा बे मोनसे गभर्नमेन्ट अर्डारखौ लानानै बेस खालामनानै बे नटिसखौ होदों बेखौ क्लियारिफाइ खालामोब्ला मोजां जागोन आरो क्लियारिफाइ होथों होननानै जोङो दाबि खालामो दिनै बिटिसि सोरखारा जाबाय बिटिसिया जाबाय ट्राइबेलफोरनि रैखाथिनि थाखाय होनाय आलादा सासन बेबस्था बे आलादा सासन बेबस्था बेयाव हाग्रा दाननानै सोरबा न'से न'नै न' लुहांदोंब्ला बेखौ मानो नुवाखिसै बे जोंनि सोंथि बेवहाय गोसो जाब्लानो सिफायनानै गालांगोन गोसो जाब्लानो होस्रांनानै गालांगोन बे बालानि न' लुनाय बादि नङा बर' हारिनि बे रायजो जानाया बुंनो थाङोब्ला बेसो जे बे गिदिर एरियायाव जुदि बर'फ्रा दिनै थाफैयामोनब्ला बेखौ गुबुनारिया मालाबानो लासिगौमोन बे हाखौ दिनै रैखाथि होनाय बादिसो जादों दिनै बिटिसिनि जि मोन 16 बिफानफोर आसाम सोरखारा लानानै थांबाय गोसो मथे खालामदों गोसो मथे दिनै आसाम सोरखारा सोरखौबा होखारनो होदों सोरनोबा माखौबा होनाङा होनदों माखौबा सोरखारा लानो नागिरदों बेफोरबायदि खालामलांबाय थायोब्ला मा जागोन दिनै बे मोन 16 बिफान लांनायनि फिथाइया बेनो दिनै जोंहा जेबो गैया दिनै 6 शिडिउल एरिया मोननानैबो
दिनै जोंहा हाखननि बेबस्था गावनि सेल्फ गभर्नमेन्ट थासेयावबो गावनि सोरखार थासेयावबो दिनै मोनसेबो गोहो बाहायनो हायाखै बेनिखाय जों दाबि दैखांगोन जे बिटिसि सोरखारा थाबैनो एसेम्बलि जिरायनानैहाय दिनै बेयाव थानायनि जुदि माबा मोनसे आयेननि फारिखाल खालामनो गोनां जायोब्ला खारन बेखिनियाव जेबो हाग्रा गैया जेरावहाय बिथांमोना दङ बेयावहाय खुनु बिफां गिदिर फांसे गैया हाग्रा बेयावहाय गैया लांदां जायगा आरो बेयाव बिथांमोना गोदानै बिफां लाइफां दाननायनि जेबो फोरमानबो गैया दिनै गभर्नमेन्टनिफ्रायबो मानसि फैनानै फरेस्ट बिफाननिफ्राय मानसि फैनानैहाय बेखौ सार्भे खालामलांदों जे बे एरियाया मामोन बिथांमोना फैसा पाति लाबावदों रायजो राजानिफ्राय जों नोंथांमोननो हा होगोन बिफां लाइफां गायनानै लादो बेयावनो थादो बे सिमाया नोंसोर बे थानायनि हरैनिफ्रायसो सिमा जासिगोन होननानै होलालांबाय बाथ्रा होलांबाय बिथांमोनाबो दाउ बोरमा सिथारनानै जाहोना हरबाय खिन्थु रिपर्ट हैखोमा बेवहाय दुखु मोनदों जोंहा 6 शेड्युल एरियायावहाय गावनि सोरखारा बेबादि माखासे आयेन बानायनानै लानो हायो बे नङा जे ओरैबादि जों आयेन बानायनो होआखै जे गासैबो हाग्रामाखौ सिफायजोबनानैहाय बर' रायजोआ संसार जानांगौ बेखौ जों बुङाखै खिन्थु जेराव मानसिया थाखादों आरो गोदानहै जेबो हाग्रा सिफायाखै बेखिनिखौ जों बर' फिसानो होनो हायैनि जेबो गिदिर खोथा नङा खारन जुदि माबा मोनसे मावनो गोसोमोनब्ला सोरखारा थांनाय 7-8 बोसोराव बिथांमोना थानायाव मानो फैनानै मावफैयाखै बिथांमोना हाबफैजेननायावनो बेखौ जोङो ओरैबादि खामानि मावगोन बेयाव बिफां गायगोन मा गायगोन बेखौहाय मानो बुंफैयाखै दिनै जोंहा बयहाबो गोसोआ खें खें खालामबाय थायो दा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थानाय नन ट्राइबेलफोरखौ जेरावहाय जोंनि बिबाङा दिनै खमिलांबाय थाबाय नन ट्राइबेलफ्रासो बारा जालांबाय थाबाय जायनि थाखाय दिनै क'क्राझार समस्ति बादियाबो लकसभा समस्तिया जेनेरेल जानो थांगासिनो दङ अब्ला बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव नन ट्राइबेलफोरखौ एभिक्ट खालामनायनि हाइकर्टआ होखानाय अर्डारबो दङ बेखौ दिनै मानो साहस खालामाखै आसाम सोरखारा मावनो थाखाय मानो एभिक्ट खालामाखै बर' हारिनि स्वार्थ ट्राइबेलफोरनि स्वार्थ दिनै बिटिसि सोरखारा मानो एभिक्ट खालामनायनि मानो साहस खालामाखै गावनि फिसाफोरखौ बेबादि एभिक्ट खालामनानै जोंनि गावनि अनजिमाखौनो खमायनानै जों मा जानो थांगासिनो दङ बेवहाय रायजो राजाखौ खावलायो जों बयबो सांग्रां जानांसिगोन जोंनि इयुना मोजां नङा जोङो गोजों फिउचार नुहुराखै बर'नि थाखाय बेवहाय जों बयबो सांग्रां जानानैहाय जों माबादि गावखौनो गाव सेफगार्ड होनानै थानो हागोन बेनि थाखाय जों बयबो रेडि जानांगोन आरो बेयाव थानाय गासैबो खहा जानाय रायजो राजाखौ जों खावलायो बेवहाय जोङो बर' वुमेन जास्टिस फराम आरो इउनाइटेड एक्स एनडिएफबि फराम दङ बिथांमोननिफ्राय जानानै जों खावलायो जे नोंथांमोना गोसो बायनो नाङा गासैबो बर' रायजो राजाया नोंथांमोनजों दङ बिनि बिसारा जानांगोन आरो बिनि क्लियारिफाइ नैबे मेम' नाम्बारखौ माबेनिफ्राय होदों मोननै अर्डाराव आलादा मेम' नाम्बार दङ बेखौ जों क्लियारिफाइ खालामनायखौ लुबैयो आरो लोगोसे जों डिमान्ड खालामो बिटिसि सोरखारा जाहाथे जों मिन्थिगौ जे 2006नि फरेस्ट डुवेलार एक्ट मथेब्ला फरेस्ट एरियायावहाय थानो हायो खिन्थु जों बेखौ बुंनो थाङाखै जे गोदानै हाग्रायाव हाबनानै थानायनि खोथा खिन्थु बेयाव जेरावहाय 7-8 बोसोर थाखांबाय बिनि सिगाङावबो बे हाया ओरैनो बिदि गोलैनानै दंमोन बेनिखायसो थाफैदों आरो जायफ्रा बेयाव हा गैया फ्लाड एफेक्टेड दैबानाजों हा एख'जानाय थानो गैयि नङाब्ला सोरबा रायजोआ बेयाव फैनानै एसां खस्थ'यै जिउ खुंफैगोन नामा जायफ्रा दै थोबसे लोंनो थाखाय 1-2 किल'मिटार गोजाननिफ्राय रोगानानै लायनो गोनां जायो जेरावहाय मैदेरफोरजों मोगा मोगि जानानै थानो गोनां जायो इसिबां खस्थ'नि जिउ मानो खुंगोन हा गैयैखाय थाफैदों बेवहाय बिथांमोननि थाखाय बेबस्था जाहाथे खालामो आं गले गले बेखौ बुङो जे बिटिसि सोरखारा ट्राइबेलफोरनि प्रटेक्शननि थाखाय जाहाथे बिटिसि एसेम्ब्लियाव जाहाथे आयेन बानायो खारन बिटिसि एसेम्ब्लियाव जि आयेन बानायो बेखौ जोङो मावफुंनो हायो खारन बिटिसिआ 6 शेड्युल एरिया बर'फोरनो स्पेशली हायेनारि ट्राइबेलफोरनो गिबि खेबनि थाखाय भारत सोरखारा संबिजितखौ एमेन्डमेन्ट खालामनानै हायेनारि ट्राइबेलफोरनो बे स्पेशल एरियाखौ होदों 6 शेड्युल मानिनानै आं नोंथांमोनखौ बयखौबो साबायखर होनानै आंनि बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबबाय बायदि बायदि नाम दं आरो गलगाथा 2 नं खालबारि नर्थ खालबारि ओमफ्राय ओरै बालाझार ओमफ्राय ओरै सनापुर हांसो बान्दो
ओमफ्राय जिख' बेबायदि 8था गामि आरो बे 8था गामियाव प्रेसिडेन्ट सेक्रेटारि दं केसियार दं ओमफ्राय बेबादिनो फरेस्टजों थास्लाबनानै रेन्जार टु डेप' टु जोंनि बन मिनिस्टार लेंगा सारनिबो सेल स्टाम्प सहि मोननाय दं बे प्रकारैब्लाबो जोंनो बेयाव थानो मोननायनि राइटखौ जोङो होनांगौ आरो जों बेनिफ्राय थांनानै गुबुनाव थाहैनायनि जोंहा जेबो खाबु गैलिया जोंहा हा हुआनो गैखालिया बेनिखायनो नोंथांमोना जोंनो बेयाव थानायनि मोनसे राइटखौ जोङो होनांगोन आरो जोङो खेथियावबो जों बेनिफ्राय जों थांनो हानाय नङा जय बर' हारिनि जिउ गोलाव जाथों